नाम्बार 1 थार मोजां मोनलायनायनि बेलायाव जुदि गावजों गाव फोथायलायनाय थाया अब्ला बे मोजां मोनलायनाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा। नाम्बार 2 जाय मोजां मोननाया थार गोसोजों जुदि नोंखौल' मोननो लुबैयो, नोंनि अनगा गुबुनखौ मोननो लुबैया, अब्ला बे मोजां मोननाया नोंनि थाखाय गावनि जिउखौबो गारनो राजि जागोन। नाम्बार 3 जाय मोजां मोननाया नोंखौल' गावनि खोथाखौ मानिना सोलिनो थिनगोन, नाथाय बे नोंनि खोथाखौ मानिनाय नङा, अब्ला सानखादो नों बेखौ मोजां मोननाया नोंनि थाखाय एसेबां मोजां नङा। नाम्बार 4 अननायानो अननायखौ जोनोम होयो आरो मोजां मोननायासो मोजां मोननायखौ जोनोम होयो। नाम्बार 5 सोरखौबा मोजां मोननाया एबा गोसो थोनाया सिद्दायै बेनि महर मोखांखौ नायनानै नङा, गुबैयै बिनि मोनथाम गुनखौ नायनानैसो। सेथियाव बेनि आखल आखु, नैथियाव गोसो आरो थामथियावसो बेनि महर मोखां। नाम्बार 6 थार मोजां मोनलायनायाव गावजों गाव फोथायलायनाय, गावजों गाव जोथोन लालायनाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनाय बायदिया थायोबासो थार मोजां मोनलायनायनि सिमाङा मोगथांनि जाफुंनायाव फैयो। नाम्बार 7 जाय मोजां मोननायखौ लानानै जुदि जिउआव गोजोन खुसि गैया, अब्ला बे मोजां मोननायखौ लानायनिख्रुइ लायैयानो साबसिन। नाम्बार 8 मोजां मोनलायनाया जाफुंनो थाखाय खायसे समाव दुखु खस्थ'खौबो सहायनो गोनां जानानै फैयो। नाम्बार 9 जाय मोजां मोनलायनायाव मिनिस्लुनाय गैया, बे मोजां मोनलायनायाव अनज्लायनाय गैया, आरो जाय मोजां मोनलायनायाव अनज्लायनाय गैया, बे मोजां मोनलायनायाव गोजोननायबो गैया। नाम्बार 10 थार मोजां मोनलायनायखौ लानानै जिउआव गिनायनिख्रुइ थैनायानो साबसिन। नाम्बार 11 जेरै मोजां आरजिब्ला मोजां फिथाइ आरो गाज्रि आरजिब्ला गाज्रि फिथाइ, थिग बिदिनो थार गोसोनिब्ला थार मोजां मोननाय आरो नंखाय गोसोनिब्ला नंखाय मोजां मोननाय मोनो। नाम्बार 12 थार मोजां मोनलायनायाव नेवसिलायनाय एबा नेवसिनांनायनि गुबै जाहोना जादों गावजों गाव नंखाय फोथायलायनाय। नाम्बार 13 मोजां मोनलायनायाव नंखाय गोसोजों मोजां मोनफ्लानानै सोरनिबा गोसोखौ बोदोर खालामनाया मोजां मोननायनि देरसिन गोरोन्थि। नाम्बार 14 नंखाय मोजां मोननायनि फिथाइया गेसाव आरो थार मोजां मोननायनि फिथाइया जेब्लायबो गोदै जायो। नाम्बार 15 नंखाय गोसोजों मोजां मोननायनिख्रुइ थार गोसोजों मोजां मोननाया साबसिन, मानोना थार गोसोजों मोजां मोनोब्ला गोजोन खुसि मोनगोन आरो नंखाय गोसोजों मोजां मोनोब्ला मोजां मोननायखौ लानानै जिउआव गोजोन खुसि मोनाबो जानो हागौ। नाम्बार 16 जुदि मानिबा जाहोनाव नोंनि मोजां मोननाया नोंखौ नेवसिबाय, अब्लाबो नों आंनि मोजां मोननाया आंखौ नेवसिबाय साननानै नों नोंनि गोसोखौ हगारसारना फाग्ला एबा फाग्लि बायदि दाजा, नङाबा बेबो नोंनि गेदेर गोरोन्थि जागोन। मानोना मोजां मोननायनि अनगायैबो जिउआव थांना थानो हायो। मोजां मोननाया सुबुंनि जिउखौ दैदेना, बे बाथ्राखौ साननो सोलों, अब्लानो नों बुजिगोन। नाम्बार 17 गावनि जिउखौ गावनो दैदेननो सोलों, नाथाय गुबुना नङा। नाम्बार 18 मोजां मोननायखौ मोजां मोननायजोंनो मोननो नाजा, नाथाय गुबुन राहाजों नङा, अब्लासो जुलिनि उनावबो गोजोन खुसि अनज्लायनाया फैगोन।